फार्मासि गिदिर आं। दे, मोजां जादों दे। सि मोजां नाङाखै, मोजां लिर, नांनाय बायदि लिर। मोजां। Q. Q, Q for queen. Hello' लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङानो दङ। ओमफ्राय आंहा बेलासिनि जिउखौ दसे फोरोंनो नागिरदों आरो ABCD लिरनाय फोरोंनो नागिरदों। बै बर्डआवहाय लिरनो रोंगोन ना रोङा नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय। मानो होनबा स्कुलाव हरैनि सिगां रोंखाजोबनाया मोजां आरोना न'निफ्रायनो। ओंखायनो आङो हानायमानि बेखौ फोरोंनो नाजागासिनो। ओमफ्राय दिनै बे फोरोंनाय भिडिअखौनो नोंथांमोना दसे नायलांथ'दोलाय आरो लोगोफोर। ओमफ्राय जायफोरा चेनेलखौ गोदान नायदों, बिसोरो अन्नानै साबस्क्राइब खालामनानै गालांब्लानो जाबाय। आरो जायफोरना चेनेल गोनां, बिसोरो आंनो कमेन्ट हर, आङो नोंथांमोननि चेनेलावबो थांनानै साबस्क्राइब खालामनानै होगोन आरोना लोगोफोर। थ'दो बिदिब्ला फोरोंनाय भिडिअखौनो नायलांदो। दिनै एसेल' नङा लोगोफोर, फिसाफोरखौ फरायहोनाय लिरहोनाया मामुलि बुरखायनांगौ जायो। बिसोरखौ बुरखायनाय अन्नायनि गेजेरजोंबो हाबावासो आरोना बिसोरखौ लिरहोनो फरायहोनो। नायलाय, लिरनो थिनबाय, माबा मोसाला बायबाय थाबायसो। केपिटेल लेटार। नै आङो सिन माखासेखौ लाइन लाइन बोखाजोबनानै होबाय आरोना। ओमफ्राय बेखौ लिरनो होनोसै आं दा। लाइन लाइन लिरनोसै। र', दे जाबाय। A B। जाबाय दे। बि। B, B for ball. Yes. B for C. फार्मासि गिदिर आं। दे, मोजां जादों दे। सि मोजां नाङाखै, मोजां लिर, नांनाय बायदि लिर। मोजां जादों। C, very good. D E, very good. F G, नैबेयाव G H H I I J बेयाव ओरै बोदो। हा? बोदो गोजौ। टाइमानो। जादों दे। थ' मोजां लिरदों, गोजौद्राय थांदो दे। जे नांद्रायबाय दे। जे, भेरि गुड। जे के के केया मोजां लिर। C for cat. K. C. K for kite. L, बेखौ दांनांला, बेखौ दांनांला। एल दे, लिरदो, लिरदो, बेयाव लिरदो। ओरैनो गोलैबायसो। थिखोदो दे। जोबनोसै, जोबनोसै। बे जोब्बाथाय दखानाव थांनांगो दे। आबुखौ दखानाव थांफादों नोंजों। जागोन दे, जागोन दे। एल। थाब थाब फैनानै आं कुर्ताखौ बरन दे। दे दे, जागोन दे। एल। नोंबो कुर्ता गानबाय। ओं, आं गानखाबाय दे। एल र', मोजां दे। मानो इथिं सिननि बाहेर लाबोनाङा दे। एल, जाबाय दे। L, very good. M. M for nest. M for मंकिसो, एनावसो S. N. नै उल्थासो। जाबाय, जाबाय, जाबाय। मोजां जाखाबाय, मोजां जाखाबाय। जाबाय, जाबाय, बोनांला बे, मोजां जाखाबाय। मा एन, भेरि गुड। अ, पि पि दे, हान्थु खेरायदों। Q. Q, Q for queen. Capital letter, capital Q, Q. बिदिसो बोनांगौ। गल बोनाया। किउ आर। केपिटेल लेटार किउ नङा। आर, very good. S T. U। एसे गाहायाव, एसे गाहायाव। इउ भि बादिसो नुदों र', एसे गाहायाव लिर, बे गोजौद्राय जादों। इउ V, very good. W जायासै, एनसो जाबाय बे। डाब्लिउ एक्स, एसे गाहायाव, एसे गाहायाव, मानो गोजौथारलांदों? बेनि जायगायावसो लिर, बेनि जायगायाव। एक्स, एसे मोजाङै लिर, बिथिंजाय थांद्रायबाय। बेखिनि लिर, बेखिनि दे, जेबो नङा दे। बा गावहा रोङाखै, खोहरबाय थानायनि मारै सिस जालायदों बियो। एक्स, भेरि गुड। नैलाय ओंखारनाय वाइ जेड, बेयाव वाइ लिरदो, वाइ लिरदो। दबाबो एसे गोनां। दे, दाहाय लिरदो लिरखांबाथाय। नै बे वाइ लिरदो। वाइ। Z, very good, good girl. आं खनसे खुदुनि, आं खनसे खुदुनि, हानायनि, हानायनि, हानायनि। आंनासो नहायबाय नै। लिरजोब्बाय आरोना बियो। बोसोरथामावनो हाजोब्बाय, बोसोरथाम जायै सिगाङावनो हाखाजोबदों आरोना बियो। ओमफ्राय नै दा बोसोरथाम जानानै लाइनफोरावबो सिदा मोजां लिरनो रोंग्रा जाबाय आरो। नै बेबादि फिसाफोरा लिरनो हाबाथाय, फरायनो रोंबाथाय बिमाफोरनि गोसोआ बिराद मोजां मोनो आरोना लोगोफोर। नै हाजोब्बायानो। आरो मानो लिरलाहैजोबखो?